इउपिपिएलआ दिनै बिजेपिजों जुदि बिथांमोनहा जयै गेलेनाय जायाबा आलदा आलदायै गेलेनांगौ जायोबा इउपिपिएल हान्जानिफ्राय कुनु प्रकारै बिसोरो सानै साथामनि बारा देरहानो हानाय अबस्थायाव गैला। थारैनो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा गासै 125 जन इउपिपिएल आरो बिजेपि खालामनाय जोंनि बे ओनसोलनि बिसेसकरि बड'बिल दावां बथुआ बे गामिफोरनि जोंनिनो बर' आरो आदिबासि सम्प्रदायनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनैहाय गावबागाव हान्जाखौ गारनानै बिपिएफ दोलोआव जइन जाफैदों आरो बे ओनसोलाव दिनैहाय बिथांमोन जइन जानायनि उनाव जोंनि बिपिएफ हान्जायानो बयनिख्रुइबो गोहोगोरासिन मोनसे बिथा थानाय हान्जा हिसाबै जोङो बेवहाय गसंथानो हाबाय। बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जाखौनो बयबो गोसो मोदोम जिउ होनानै बोजबनानै लाबाय। बेवहाय गुबुन हान्जाफोरनि खुनु गोहोम गोग्लैनाय बे ओनसोल हिसाबै दिनैनिफ्राय गैला। बे गासैबो जोंनि बिपिएफ हान्जानि मोनसे गोख्रों गोहोम गोग्लैनाय ओनसोल जाबाय आरो रायजो राजाफ्रा जायफ्रा दिनै फैदों गासैबो बाथ्रा खोथाफोरखौ बुजिनानै स्पष्ट बिथांमोनहा हमदांजोबनो हानानै जोंनि हान्जायाव बाहागो लाफैदों। फैगौ 2025नि जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफ हान्जायावनो हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय सरकार बानायनो हानाय बे गासैबो पिक्सारखौ नुजोबनानै जोंनि दुलाराय बिटिसि ओनसोलनि समस्त जाति जनगोष्ठीनि आइ आफा रायजो राजाफ्रा हारसायानो होन बर'आनो होन दिनै बिपिएफ हान्जायाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो बेबायदि बिपिएफ हान्जायाव गुबुन हान्जानिफ्राय फैनाय जइन जानाय बे हाबाफारिया कन्टिनिउ जाबाय थागोन। दा जोङो स्पष्ट भाबै बुंनो हायो दिनैनि दिनाव बिजेपि आरो इउपिपिएलआ जिहेतु बिथांमोनहा आलदा आलदायै गेलेनायनि मोनसे फोसावबाय आरो आलदा आलदायै गेलेनायनि बे फोसावनायनि उनाव मानसिफोरनि गेजेराव मोनसे सानखांनाया फैदों जे इउपिपिएलआ दिनै बिजेपिजों जुदि बिथांमोनहा जयै गेलेनाय जायाबा आलदा आलदायै गेलेनांगौ जायोबा इउपिपिएल हान्जानिफ्राय कुनु प्रकारै बिसोरो सानै साथामनि बारा देरहानो हानाय अबस्थायाव गैला आरो बिजेपि हिसाबैबो बिथांमोनहा माने खुब बेसे बारा बिसोर देरहानो हानाय नङा। दा बेखायनो बिटिसि ओनसोलाव थांनाय 15 बोसोर बिपिएफनि आमोलाव जेरैबायदि जौगाखांनायनि हाबाफारि बावहाय मावदों आरो आइ आफा रायजो राजाफोरखौ बिपिएफ हान्जानि बै समनि खुंगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव माने जेसेबां मदद होबोदों जेसेबां रायजोफोरनि खामानि मावबोदों बे गासैबो बाथ्रा खोथाफोरखौ गोसोखांहरजोबनानै जोंनि बिटिसि बासि आइ आफा रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो बिटिसिखौ बिथांमोनहा सालायफिनजानायखौ लुबैदों आरो जों बिनि थाखाय दिनैहाय गोसोआव मोनसे बिराद बोलो मोनखांदों जे बिपिएफआ थारैनो रायजोफोरनि आशीर्बादाव फैबाय थानाय समाव सरकार बानायनो जों हासिगोन आरो रायजो राजाफोरनि गोबाव सम नैबे 5 बोसोर जानोसै इउपिपिएल आरो बिजेपिनि खुंथायनि समावहाय जे मोनसे रायजो राजाफ्रा जौगाखांनाय हाबाफारि बिथांमोनहा नुवाखैमोन, गथ' गथायफ्रा साख्रि बाख्रि मोनाखैमोन, सुजुग सुबिदा बे ओनसोलनि आइ आफा राजाफ्रा मोनाखैमोन, रायजोफ्रा गोबां मोनसे दुर्जुगाव गोग्लैनानै दंमोन, ओनसोला बायग्रब जिग्रब जानानै दंमोन। बे ओनसोलनि आइ आफा राजाफ्रा बेनिफ्राय मुक्त मोननो थांगासिनो दं आरो रायजोफोरनि हाबिलासा फरन जानो थांगासिनो दं आरो बेखौ खालामनांगौबा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिपिएफ हान्जानि दारैहायसो सम्भब। बेखौ नुहुरनानै रायजोफ्रा जोंजों दोलै नोगोरै जगदान जाफैनानै दिनै खामानि मावनो सिगांबोनाया जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा, देरगाथाव बाथ्रा आरो मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा। जितु सानथ्र'हायै नेताफोर दं आरो नेताफोरखौल' लानानै दला थाङा। दलखौ फोथांनानै दोनो होनोबा गाहाय लेभेलाव थानाय गामि ओनसोलाव थानाय साधारन भटार आइ आफा रायजो राजा सादा बुसा रायजो राजाफोरसो। गतिके जेराव रायजो राजाफोर दं बेवहाय माने जेबो गिनांगौ गैया। नेताफ्रा गाव हारसिङै नेता जानो हागौ, खिन्थु नेतायानो गावनो भट देरहानायनि थाखाय थोजासे बियो माने खुनुदिन जानो हाया। नेता होननानै खुनु नेताया गाव हारसिङै भटआव देरहानो हाया आरो नेताया गाव हारसिङै खुनुदिन सरकार बानायनो हाया। नेताखौ खालामो रायजोफ्रासो। रायजोफ्रा जेसेदिन थागोन बियो नेता जानो हागोन आरो रायजोफ्रा जाय नेताखौ नागारगोन बे खुनुदिनबो नेता जानो हाया। दा जायफ्रा बिपिएफ हान्जाखौ गारनानै थांदों बिथांमोनहा रायजो राजाफोरजों गनायजानाय नेता जानानै थायाखै। बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा नेवसिनानै दङ। दा दिनैनि दिनाव जेसेबां साधारन भटार आइ आफा रायजो राजाफोर दङ बे गामि सिङाव थानाय सादा बुसा आइ आफा रायजो राजाफ्रा बिपिएफ हान्जाखौल' सिनायो। बिपिएफ हान्जा हिसाबै बिथांमोना मोजां मोनो। बेवहाय नेता हिसाबै माने सोरखौबा मोजां मोननाय गाज्रि मोननायनि बाथ्राया दोनथ', खिन्थु पार्टि हिसाबै जिहेतु पार्टिखौ मोजां मोनोखाय जों बावहाय जायखिजाया
बिजाथिखौ फसङा मानो बे बिजाथिफ्रा हानजानि बोलोजों आइ आफा रायजो राजाफोरनि आशीर्बादजों जोङो देरहानो हागोन गतिके बिपिएफनि गोहोआ खुनु गुनै खम नङा आरो बिपिएफनि गोहोआ रायजो राजाफ्रानो बारायना होगासिनो दं रायजोआसो दलनि शक्ति जेराव रायजो दं बाहाय दल दङ आरो जेराव रायजो गैया बाव दल जानो हाया गतिके गणतन्त्र आरो राजनितिक बेबस्थायाव रायजोआनो बयनिख्रुइ शक्तिशाली जिनिससिन आरो बे शक्तिशाली रायजो राजाफ्रा जोंजों जिहेतु दं बेखायनो बिपिएफ दलनि शक्ति मोनसे खोथाया सैथो जोंनो इन्डास्ट्रिखौ नांगौ माने इक'नमिक डेभेलपमेन्टनि थाखाय मानसिफोरनि एमप्लयमेन्टनि थाखाय बे ओनसोलनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि थाखाय जायगा जायगा इन्डास्ट्रि कलकारखाना कम्पानि गायसननायखौ जों वेलकाम खालामो खिन्थु मोनसे खोथाया बे जे रायजो राजाफोरखौ होखारजोबनानै रायजो राजाफोरनि हा हुखौ सेजोबनानै हाग्रा बंग्रा फरेस्ट रिजार्भखौ धंस खालामनानै इन्डास्ट्रि गायसननाया बे मोनसे गिथाव बाथाव हाबाफारि गतिके दिनैहाय पर्बतझराव जे जानो थांगासिनो दं बेखौ लानानै ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गिख्रंनाया फैदों ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गामिफोरखौ होखारनानै रायजो राजाफोरनि हा हुखौ सेनानै हाग्रा बंग्राखौ एवस्रांजोबनानै लांदां खालामनानै प्राकृतिक धंस खालामनानै इनभाइरनमेन्टखौ धंस खालामनानै इन्डास्ट्रि गायसननायखौ जोङो गनायनो हाया होननानै बिथांमोनहा जिहेतु आपत्ति खालामदों आरो बेखौ होबथानायनि राहा लामाखौ लादों दा बेनि गेजेराव दिनैहाय जोंबो अबजार्भ खालामगासिनो दं जोंनि हान्जानिफ्राय जोंबो अबजार्भ खालामगासिनो दं जे रियेलि दानि गभर्नमेन्टआ मा धरननि बिथांमोनहा पद्धति आरो पलिसिनि गेजेरजों इन्डास्ट्रिखौ गायसननो नागिरदों दा बे हिसाबै बेसेबां बुरजा हा हगारनो नागिरदों बबे एलेकाखौ हा हगारनो नागिरदों बिफां लाइफां रायजोफोरनि हा हु न' बां सिफायनानै हगारनो नागिरदों ना खालि जायगाखौ लानानै बिथांमोनहा हा हगारनो नागिरदों माबायदि केटेगरिनि हाखौ हगारनो नागिरदों बेफोर गासैखौबो जोङो स्टाडि खालामगासिनो दङ